जिथाम बाला जिसे सिरियाव बेबादि लिरदों जेसे गोरलैयै नोङो सम्पथिखौ मोनगोन एसे गोरलैयै बियो जोबलांगोन जेसे दुखुजों दोहोनखौ खामायगोन एसे नोङो मोनसिनगोन जोङो जेसेबां गोरलैयै धोन सम्पथिखौ खामायगोन एसेबाङैनो गोरलैयैनो दिनै जोबलांफिनगोनबो होननानै बुंदों जेसेबां दुखु दाहाजों जोङो धोन सम्पथिखौ खामायगोन बियो बारायलांसिनगोन होननानै बोसोना जोंनो बाइबेलनि गेजेरजों फोरोंदों दिनै जोङो धोनखौ सोरखौबा थगायनानै सोरखौबा सिगि सग' खालामनानै सोरनिबा न'खराव दाखाथि खालामनानै खामायनो हागौ नाथाय बे धोन सम्पथिया जोंनियाव थाबाय थानाय नङा बेयो जोबस्रांफिनगोन बेनिखायनो जोङो गाव गावनो खस्थ' खालामनानै खामायनो नांगौ गुबुननि मावनायफोरखौ गुबुननि धोनफोरखौ लुबैनो नाङा नों गुबुननि धोनफोरखौ लुबैनानै जेसेबांनो गोरलै धोन सम्पथि खामायगोन बियो बिनिख्रुइ बांसिन गोरलैयैनो जोबस्रांलांफिनगोन होननानै बाइबेलनि गेजेरजों जों मिथिनो हायो बेनिखायनो गाव गावनो खस्थ' खालामनानै धोन सम्पथिखौ खामाय इसोरनि रायजोनि थाखाय बाहाय इसोरखौ हामबाय हो बेनो जोंनि मावनांगौआ दे लोगोफोर जों गुबुननि धोन सम्पथिखौ लुबैनो नाङा जोङो लुबैनायाबो पाप दिनै बाइबेला जोंनो फोरोंदों दे सोरखौबा थगायनानै जोङो धोन सम्पथि गोबां खामायनो हागौ गिदिर न'फोर लुनो हागौ बेफोर दिनै दान्दिसेनि थाखायल' बेनिखायनो बाइबेला बुंदों नोङो जेसेबां दुखु दाहाजों खामायगोन जेसेबां खस्थ' खालामनानै खामायगोन नोङो एसेबां देरलांसिनगोन होननानै दिनै बोसोरा जोंनो फोरोंदों हामबायसै प्रेज द लर्ड